आं सिरि सिरि जना थानायाव सिरि सिरि जना थागोन मा होनदों? मुनि मानसि फैदोलै हरदिहराव मुनि मानसि फैदो आ गया फिर से लो सावरनांगौ माबानो देखो ना ओइले जागोतल' नेना मोनदिया बिफाखौ उन्दुलांबाय गामसा लांनि मुनि मानसि फैदों मुनि मानसि होना ओरैफोर मानसिखौ झारखन्डनि मानसि माबाखौ माबाना लायो आरो मैगं गुदुं खाम गोजां बारा थान्दा नङा खिन्थु इयाव मस्त थान्दा नैले बारायनो उरुनो गाननाय बिसिना बानायदो लोगोफोर मानो होनबा बियो गोजाननिफ्राय फैदो नालाय एसे क्वारेन्टाइन ना सेफटि जों ओंखायनो बिखौ बेयाव दोनबाय क्वारेन्टाइन कोई क्वारंटाइन नहीं है इसमें ऐसे मैं सोया नहाया नहीं सोच के तो मैं बोला बिस्तर लगाओ बढ़िया ये है क्वारेंटाइन का नतीजा आई उसने ना कौन का नुमान मैं तो सोच रहा था नहाऊंगा नहीं इसलिए यहाँ सोऊंगा बोला था अब नहा लिया तो लोगोफोर हारसिंनो माने फैनानै दुगैया होननानै इयो बिसिना बनो खोन्थाहरदोंमोन आरोना ओमफ्राय दा फैनानै जोङो अखरानो दुगैनो खोन्थाबाय दुगैबायबो मानसिया ओंखायनो दा हारसिं उन्दुला आरो इयाव माने दुगैयाबा इयो उन्दुगौमोन आरो इयो ओमफ्राय दा फायसिबाय आरो गावनो बुंना लाना मानोबा बुंना खोन्थाहरनाय आंनानै दा उरुनांबाय हारसिंनो बुंना लाना फासिबायना मोनदो दा मस्लाया गुड नाइट ये हमारा है कटले मैं तुम्हें सरप्राइज दिखाऊं आ जाओ ठीक है मैं अभी आया दे दो कोई बात नहीं चलो ये ये कौन है देखो ये कौन है देखो उधर जाके देखो पापा है पापा जल्दी मैं जल्दी तुम आगे आके आ जल्दी कौन से जाता था लव यू मैं तुम्हें कब से फोन कर रहा था मेरा टॉय कहाँ गया बैग में है बेटा देखो इसे बैग कहाँ गया वो आ जाओ मैं दिखाता हूँ तुमको ये वाओ वो ट्रेन कहाँ गया बता दो ये टंडने पापा पापा तू बहुत ज्यादा 100% है अच्छा क्योंकि तुमने मेरा ट्रेन लाया है लव यू लव यू वाओ मेरा ट्रेन आ गया बैठो गाँव में इतना सोना मना है वाओ वाह ये तो बुलेट ट्रेन है यार वाओ अरे वाह खुश हो बेटा हाँ कितना खुश हो 100% और ये मैं तुम इसने मुझे बहुत ज्यादा 100% तक खुश किया है किसने? अब ये पापा ने अब मैं बहुत खुश हूँ कि ये पापा मुझे बहुत खुश किया है पापा तुम इतना अच्छे बन गए बूट बजा दो लाइटिंग ले लो भाई नहीं
आरो मा लाबोदो नायनि बिस्किटसो माथो बेबो मा बिस्किट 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 बे ये है मिठाई वाव हमारा फेवरेट जोंनि फेवरेट खुरमा बिराद टेस्टी वाह गोदान गस्ला लाबोनो गोदान गस्ला 이 मोनसेखौ नों पसन्द जागोन दे बे सला वाह बाबाय गानबाय नोंहा मालाय नै नो Gile mar. Ne gile mar. Ubi bener nengli. बा जोंख्लाबलायदों दखन गुदुं जा अरे ओइ इखौसो बोरै एसे मिनिदो मुलि गान जों नायनाङा सुइटार गाननानै सुइटार गाननानै गान अबे सुइटारदो इदिन साइजबा ओइ निदिन साइजखौ माने गुदुं जायोले का. गाननानै Kana da. Gudung जायोले नैबे जाबाय नोङो मानसिया. बिदि लाना थारिया. फैसा हाबदोखि माबायबा गारि लांसै आं. बा मालाय गसनै ओइ बिसो बोरै जाखादो आओ देखो कितना अच्छा दिखा जा रहा है नहीं ये तो बस एक दीदी के जैसा दिखता है हाँ? ये तो दीदी के जैसा दिखता है जिजि गिदिं दोनो. नहीं ये तो फ्री फायर के जैसा दिखता है मोदी उदि इसा गानो न. ये तो फ्री फायर के जैसा मा बुङो इखो मोदी कट दिखता है मोदी कट ना बुङो इखो मा मोजां नुदो दे साजिदो बरिया सिलाया बे गोदान पकेटाव खननाया नों हासिनांगोन इखो इखो खनसे साब गानना हो इखो खनसे गाननासन आरो सिगांनि गोसोम कटा दोङो ना आ पकेटा दोङोलै बाबा इयाव दा गोदानखायनो इखो सिलायथेनानै दोनलै इखो माबानांगोन आरो खनाबा बे खना दे साथामनि मानि खनाबा मारै स्टाइल नुनो एकबार आइनानै देखियाव मुदि बारायानो रा. मोजां नुदो दे इखो बरिया नुदो ओइनो खोलि गारबाय खासेनिखो दां खुरमोदलाय आंनि सलाखौसो खोलैदो. अबेन साव जेकेट गाना माबासो गानो आइ नोंनि कटा गोसोमा वो तो सुगार ना करने से ओरैनो खनसे गानना नायनो होदो र' इ गान इ माबायाव गोगाजांनानै गानगोन बैयो. ओइ सिंनियालाय बेसेबां लादो सिंनिया ओं सिंनिया 1800 मोनजां 1800 बेनो 1800 मान लायो आरो 500 टाकावनो मोननाय बुस्थुफोरखौनो 500 ता हरिक माल मोनगोर' गानदा मालायनि लम्बा लम्बा संदां कम नाम जे गामसो मोनदों आं इजो. गोसोम कटखौ दोङो ना खेबसे सोना नायसाव इखौ खनसे फरायनायसिगोन मारै नायनि बा गुदामा बरिया दं गोदोरसिमानो जागोन जां दख'ना गाननो ना मोजां नुदो दे कुटलुआ ट्रेन मोनबाय खायनो बाङेलफोरो आंनियालाय मानोना दख'ना लाबानो जाबाय र' लाबानो जाबाय नो लाना फैखानांगौमोन ना ज'नो आइ दाख्लै लास्ट खालि इयाव माबाफोरखौ सोना दोनैदो आरो नोङो लास्ट खालिसो खालि माबा औ बेनि सुइटारनि साव गानबासो बारा मोजां नुयो नोंसो बरिया नांदो इयो ना बरिया नांदो बरिया नांखायो बाबानि बरिया नांगोन सला गाननांगोन सला गाननानै आरो सुइटार गानबा बरिया नांदो इयो. नैबेखौ इगौ गाना इगोदो सुइटार गाननानै सायाव गानलाना होयो नङाबा आरो बे धुति गोदैया कुर्ताया इदि गाननानै गाननाय सायाव इनि सायाव स्टेन्डार्ड नुयो आरो गारबाफोराबो मास्टार गिदिरखौ लानिदोंमोन. नै लायो दे आखाइ गाल्लाव गाननानै इगोदो आखाइ गाल्लाव मोनसे गाननानै सायाव गाननाबानो जाबाय जिखुनु आखाइ गाल्लाव सला गाननानै खिन्थु सुइटार जानांगोन आरो बाङाय माबाया फर्मेल सार्टआ बुदाम गोनां इसे गाननानै
Lòng đương nè. Lang, ang lang, lang, lang. Kau nak dua gimana?